जोंनि बिपिएफआ मुसलपुर समाजयाव जों देरहासारगोन बे रोखा राकेश ब्रह्म बिथाङा थोर थोर गिनानै मुसलपुर समाजनि सिङाव थानाय गामिनि रायजो राजा बिथांमोनजों मिटिं खालामनो हायाखै जेला राकेश ब्रह्म बिथांखौ लोगो हमनो थाङो राकेश ब्रह्म बिथांनो फोरमायदोंमोननो जे सार आं डक्टरेट लागासिनो दङ PhD लागासिनो दं होननानै अब्ला जेला बे डक्टरेट होननाय सोदोब खोनाबाय अब्ला बुंदोंनो जे आंनि मोदोमा थिग नङा आंखौ एसे सिकित्सा खालामलाय होननानै दा बै PhD स्टुडेन्टफोरा मिनिदोंनो जों जे MBBS फरायाखै MD फरायाखै PhD सो खालामगासिनो दं डक्टरेट खालामगासिनो दं दा दिनै राकेश ब्रह्म बिथाङा ओरैबायदि सासे जाम्बा जायनाखि PhD हल्डार आरो MBBS फरायनायनि फारागथिखौ मिथिया डक्टर माने डक्टरब्लानो मानसि बेमार नायग्रासो सानो खुलुमबाय दिनै जोङो मुसलपुर समाजनि सिङाव थानाय गुबुन गुबुन प्राइमारिनि जोंनि इउथ BPFनि मावथि आरो BSUनि मावथि आरो पेरेन्ट बडिनि प्राइमारिनि मावथि बिथांमोनखौ लानानै मुसलपुर समाजनि सिङाव थानाय गासै प्राइमारिनि दैदेनगिरि बिथांमोनजों जों सावरायदों आरो मुसलपुर समाजनि सिङाव थानाय रायजो राजा बिथांमोनजों सावरायदों मुसलपुर समाजनि रायजो राजा बिथांमोनहा जोंनो खावलायदों आरो जोंनि मावथि बिथांमोना जोंनो फोरमायदों एबार 2025 मायथाइयाव BTCनि जि बिसायख'थि जानो थांगासिनो दं बाव जोंनि BPFआ मुसलपुर समाजयाव जों देरहासारगोन बे रोखा मानोना थांनाय MP इलेक्सनावबो जोङो मुसलपुर समष्टियाव मुसलपुर समष्टिनि EM राकेश ब्रह्म बिथांखौ थांनाय बार MP इलेक्सनावबो जों बिथांखौ फेजेनखादों ओंखायनो दिनै मुसलपुर समष्टिनि सिङाव थानाय राकेश ब्रह्म बिथाङा थोर थोर गिनानै मुसलपुर समष्टिनि सिङाव थानाय गामिनि रायजो राजा बिथांमोनजों मिटिं खालामनो हायाखै आरो BTR सुक्तिनि गेजेरजों बर्मायाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जानांगौ होननाया बेखौ जोंबो लुबैदोंमोन नाथाय राकेश ब्रह्म बिथांमोनहा दाबथाम दाब्रै जायगा नायनानै दिनैसिमबो 5 बोसोर जानोसै बिथांमोना लुफुंनो हायाखै आरो अजय कुमार बारला सार बुंनाय मथे BTR सुक्तिनि गेजेरजों जि फैनाय माखासे एडुकेशन इन्स्टिट्यूशन जेरै बर्मायाव जानो गोनांमोन बेबो जानाय नंला दा ओंखायनो दिनै रायजो राजा बिथांमोनहा राकेश ब्रह्म आरो UPPLनि सायाव बिराद रागा जोंनानै दङ जों रायजो राजा बिथांमोनजों सावरायनानै मिथिदों आरो मोनसे बाथ्राखौ आं खोनानानै जोबोद मिनिनो आरो लाजिनो ओंखारदों राकेश ब्रह्म बिथांनाव दाखालि बावै गोजौ सोलोंथाइ लानाय PhD छात्र स्टुडेन्टफ्रा जेला राकेश ब्रह्म बिथांखौ लोगो हमनो थाङो राकेश ब्रह्म बिथांनो फोरमायदोंमोननो जे सार आं डक्टरेट लागासिनो दङ PhD लागासिनो दं होननानै अब्ला जेला बे डक्टरेट होननाय सोदोब खोनाबाय अब्ला बुंदोंनो जे आंनि मोदोमा थिग नङा आंखौ एसे सिकित्सा खालामलाय होननानै दा बै PhD स्टुडेन्टफ्रा मिनिदोंनो जों जे MBBS फरायाखै MD फरायाखै PhD सो खालामगासिनो दं डक्टरेट खालामगासिनो दं दा दिनै राकेश ब्रह्म बिथाङा ओरैबायदि सासे जाम्बा जायनाखि PhD हल्डार आरो MBBS फरायनायनि फारागथिखौ मिथिया डक्टर माने डक्टरब्लानो मानसि बेमार नायग्रासो सानो दा बेबायदि सासे रोङै सुबुङा दिनै मुसलपुरनि MCLA जाना दं EM जानानै दं जोबोद लासिंसिं बाथ्रा दिनै BTRनि फुल फर्मखौ राकेश ब्रह्म बिथाङा मिथिया BTRआ मा BTCआ मा EMआ मा बेखौ दिनै राकेश ब्रह्म बिथाङा मिथिया सासे जेबो रोङै मानसिया मुसलपुर समष्टिनि MCLA आरो EM जानानै दं बे जोबोद लासिंसिं बाथ्रा ओंखायनो दिनै BTR सुक्तिनि गेजेरजों जेबो मोनला जोंहा BPFआ जोङो बुंदों जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा एबारनिफ्राय BPF सरकार फैनायनि उनाव जोङो मेट्रिकआव आरो हायार सेकेन्डारियाव टप 10 सायख'गोन BTC ओनसोलनिफ्राय आरो साफ्रोमबो फरायसाफोरनो 5 लाख जोंनि BPF सरकारनिफ्राय होनाय जागोन होननानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदों आरो मुसलपुराव अकल मुसलपुरल' नङा BTCनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पास लुफुंगोन दा दिनै मुसलपुरावबो बाक्सा डिस्ट्रिक्टनि हेडक्वार्टार मुसलपुरावबो BPF सरकार जानायनि उनाव बाव जोंहा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पास लुगोन मुसलपुरावल' नङा गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो जोंहा BPFआ सिद्धान्त लाखानाय दङ जे मेडिकेल कलेज गायसनगोन BPF सरकार फैयोब्ला दा बेफोरबायदि BPFआ मेरला आसनि लादों दिनै थांनाय 5 बोसोराव राकेश ब्रह्मआनो जा UPPLनियानो जा मोनसेबो खामानि बिथांमोनहा मावनो हायाखै भारत सरकार आसाम सरकार हरनाय फैसाफोरखौ टटेलि मिसइउज खालामदों ओंखायनो रायजो राजाया थांखि लाबाय नेक्स्ट बाराव BPFआ सरकार दागोन आरो जोंनि मुसलपुर जिल्लानि जोंनि जि इउथ BPFनि दैदेनगिरि BSUनि दैदेनगिरि बिथांमोना मोनफ्रोमबो समष्टियाव थांनानै जोंनि इउथ आरो BSUनि दैदेनगिरि बिथांमोनजों सावरायबाय थादों दिनैबो जोङो मुसलपुर समष्टिनि सिङाव थानाय
इउथ आरो BSU आरो प्राइमारिनि दैदेनगिरिफोरजों सावरायदों गाबोनहाय जोङो बागानपारायाव जों सावरायगोन दिनै आङो मुसलपुर समस्तियाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों जों गोबां BTC ओनसोलनि रायजो राजानि थाखाय माखासे आसनि लादों आरो जोङो इउथ BPF आरो BSU आ गामि गामि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि आदर्श आरो नखर नखर मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि आदर्श दिनै मुसलपुर ओनसोलनिफ्राय लोब लोब जोंनि BPF आव जइन जानो थांगासिनो दङ ओंखायनो आं खावलायदों मुसलपुर ओनसोलनि लाइमोनफ्रा नोंथांनि जुदि नखराव रावहाबो जुदि MLA मन्थ्रि गैया नोंनि गिदिर गिदिर मा होनो नोंनि नखरनि फेमिलिफोरा रावबो राजखान्थि दैदेनगिरि गैया थेवब्लाबो नों जुदि समाजनि खामानि मावनो लुबैयोब्ला नों जुदि ओनसोलनि खामानि मावनो लुबैयोबा नोंथांखौ हाग्रामा महिलारि सारा हेल्प खालामगोन जोंनि BPF आव फै नोंजों जोंजों मिलायनानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि गाइडेन्सआव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि अननायाव जों समाजनि खामानि मावगोन गोजान गोजान जुदि MLA मन्थ्रिनि फेमिलि नङाब्लाबो जोंनि BPF आव फै नों केरियार दानो हागोन समाजनि केरियार दानो हागोन आङो मुसलपुरनि लाइमोन बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय जोबथारनायाव गासैनिसिमबो साबायखर बावबाय थेंक इउ